दाख्लैसो फेसबुकाव होनाया हिनजाव नांगौ होननानै फेसबुक होनाया मोनबाय। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनानै लाग्रोनो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि मावनाय दांनाय जानाय लोंनायजों लोगोसे मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय जोंनालाय सानफ्रामबो बेनोसै आरोना इन्ट्र'आ। रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। लोगोसे बेल आइकनखौबो दा होलांबानो जाबाय जाहाथे गोदान गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम सहैयो ना मा होनो लोगोफोर। ओमफ्राय थौदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै। आलुआनो देग्लाय थांथारासै आरोना लोगोफोर। ओमफ्राय थांनाय बोसोराव बिराद मोजां थांदोंमोन आरो गिदिर गिदिरबो। ओमफ्राय देग्लाय माने फिसा फिसा, ओमफ्राय बिफाङाबो माबा ब्लाइट नांनानै दसेनो माने थाबनो थैदो आरोना। ओमफ्राय दायो बुराबाबो उपाय गैया, बेखौथ' आरो बहाथो दोनबाय थानो हानो। ओमफ्राय नै एगजाम जोब्बाय आरोना। ओमफ्राय जेबो खामानि गैयिखाय आलुखौनो दसे बुरो होननानै थिनबाय आं गथ'फोरखौ। बेनिफ्राय माने बिराद बायो आरोना आलु बुरनो। थांदोना सुबित थांदो आलुआनो फिसा फिसाथार, फिसा फिसाथार आलुआनो आलुआनो फिसा फिसाथार आरोना। जानो आन्था ओरैनो एसेल' ओंखारगोन बियो, लायेनसेयाव बाल्थिंसेयानो ओंखारा। जोंहानि आलु देसिया बेसे थांदो नोंथांमोननो एसे फुनानै देखायनि र' आङो। 1 2 3 स्टार। वाव बिफां फांब्रैजोंसो बेखिनि आलु थांदो नै। बेखिनिल' थांदो आरोना नै आलुआ। दे बाबा दे। इसे गावआबो खोन्थानो आरो फुनानै हाया बाबा नोङो गोराथार। दे बाबा दे। आलुआनो गैया नै, बेदरानो गैया, आलुआनो थांथारासै। वाव बाबुनियाबो थांदो नै बेदरा। वाव गैया देग्लाय। थांनाय बोसोराव बिदि बिफां फांसेयावनो बहुदटामोन। फांसे बिफाङावनो खमसे खम 20टा 30टा बिदि थायोमोन आरो। ओमफ्राय देग्लाय गैया। मटरखौ थाइनैसो खाना लांनोसै र' लोगोफोर। नै थाया नङा थाइसाबदोंमोन देहाय लोगोफोर। नै जिबायदि थाइखादोंमोन आरोना। फांनैसोल' गायदोंमोन आरोना लोगोफोर बोराया। ओमफ्राय बेयावनो माने फिथाइया लासाबदोंमोन नै। जि बरिया थाइखादोंमोनहाय लोगोफोर। नै फांनैसोबाबो मोनजासाबबाय आरो बेसेरा। खाना लानोसै र' आं थाइनैसो। दिनैथ' आरो जेबोथ' जाखाया नालाय, निरामिसावनो मा जागोन मा जाया। मटर मुलाफोरखौ निरामिसावसो माने गोसोखाङो आरोना। एसे रादबखौल' खाना लांनोसै आङो गोरलैया। ओमफ्राय उनावहाय राबाय थाथोंसै। जि पुस्था आरो बेगरा सिङाव रानलाय लांबायसो नै बबेबा। लोगोफोर आं जोगोनारखौ खाया सानदोंमोन आरोना, जाया सानदोंमोन दिनैयो। ओमफ्राय नै आङो एम्फौ जादों ना मादों होननानै बेलथायना नायनायावनो थम जबोदो आरोना। ओमफ्राय दा उपाय गैया, जायाबाबोथ' जाला, जबाय नालाय। ओमफ्राय आरो गारनोबोथ' हाखाला नङा होमबा। ओमफ्राय आं बेखौनो दायो आलुजों जोगोनार बेनिफ्राय मटर आरोना, लकेल मटर। ओमफ्राय बेजोंनो माने टेब लाब्रा ओंख्रि थाङा संनोसै आरोना लोगोफोरनो। जि अना खाना जबोबाय आरो। आं ओरैनो नायदोल'मोन आरो दिखांना नायनायावनो नै थाम मोनलायनाय जबोबाय। ओमफ्राय एम्फौथ' जायाखैमोन जानाया। ओमफ्राय थेवबो नै एसे सुनाय दं आरो। नै सेवखागौमोन खोमा ओरैनोबाबो। हाना लाग्रोनोसै र' दायो। दिनैथ' आरो बाराबो बेनोसै नालाय। गोथाव जागोन ना जाया, साद जागोन ना जाया। जोगोनार गोरलैफोरा बांद्राय गोथावबो जाया नङाहाय। नै लोगोफोर फटाफट रेडि जाबायानो आरोना। हानाबो लाखांबाय आङो जोगोनारखौ। ओमफ्राय नै मटरखौबो सायखांबाय। ओमफ्राय आङो आलुखौ दरसेल' होबाय दैयाव लोगोफोर, बांद्राय आलु होआ। मानो होनबाथाय जोगोनाराबो बिराद माबाखामोन नालाय, गिदिरखामोन नालाय, माने बांद्रायगोन आरोना। मानसियाथ' जोंहा साथामल' ओरैनो। ओंखायनो माने आङो आलुखौ बांद्राय होआसै। ओमफ्राय नै आरो लकेल बिलाहिजों मटरजों लाब्रा संनोसै आरोना लोगोफोर। नै निरामिसावथ' आरो मोननै मोनथामा जाखायो नङा होमबा लोगोफोर। बेनोसै आरोना। बेखौबो जागोन माने निरामिसाव मा जागोन मा मागोन मोनलायलाङो। ओमफ्राय बेखौ लाब्रा खालामनोसै। ओमफ्राय नै बिथिंजाय आरो गाइखेरखौबो ग्लब ग्लब फुदुंगासिनो। गाइखेर साहा खोरो लोंना लाग्रोनोसै। ओमफ्राय लोगोसे माने नै ओंखामाबो
सिटी होनोसै आरोना गाइखेराबो दासान्दि माने फुदुङाबाथाय गावहां गावहां जायो आरोना बोथोराबो एसे सोलायहोलांबाय नालाय ओंखायनो माने गाइखेरखौ फुदुङाबाथाय दोननो हाला आरोना मोनबायबा आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो मोननायखौल' देखायनाय जाबाय निरामिसखौलाय माथो देखायबाय थानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्रायो मोननायखौल' देखायबाय आरोना ओमफ्राय एसे फुदांदां नुबाय दे लोगोफोर मबाइलावहाय ओमफ्राय बांद्राय कालार होआसै आङो बांद्राय कालार होबाबो एसे मोना ओंखायनो माने होआसै नै दुन्दिया फरा होना हरबाय जि बरिया संखाबाय आरोना बिराद गोथाव जाबाय लोगोफोर बिथिंजाय आरो बिलाहि बाथोनाबो मोनबाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय बिलाहि बाथोनखौबो आङो मोननायखौल' देखायबाय आरोना ओमफ्राय नै मटर रग' रग' होनानै जि बरिया मोदोमफ्रु दुन्दिया गोरलैजों लोगोफोर ओमफ्राय आङो आलौखौ बेयाव बांसिन ज्रो ज्रो होदो आरोना मानो होनबाथाय जोगोनाराव बांद्राय आलौ होआखै आङो ओमफ्राय नैयाव बिलाहियाव बांसिन होबाय आरोना ओमफ्राय जि बरिया जाखाबाय आरोना लोगोफोर नै मोनबायबो ओंखाम ओंख्रियाथ' अलरेडि मोनजोबखाबाय सानफ्रामबो बेनोसै जानाय लोंनाय संनाय खावनाय जाब्बा जुब्बायानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनजों आङो फंसे खोथाखौ रायलायनो फैलायबाय दे लोगोफोर संखां खावखांनो माने ससियेल मिडिया ओरैबायसा माने मोजांबो खालामो आरो एखनब्ला बिराद गाज्रिबो आरोना गाज्रिफोरनि थाखाय गाज्रियानोसै आरो मोजांफोरनि थाखाय मोजाङानोसै आरोना बाहायनो रोंबा बिराद मोजां आरोना ससियेल मिडियाबो ओमफ्राय आङो आसरित जादों आरोना सासे बोराय आदै आरोना बोरायानो बुंनांसिगोन आरोना बेनिफ्राय दायो बियो ससियेल मिडियानि गेजेरजों खारौ मारौ माने अनलाइननि गेजेरजों हिन्जाव नागिरदोंमोन आरोना लोगोफोर दायो बिथाङा थारैनो माने हिन्जावखौ मोनमारबायहाय लोगोफोर हिन्जावखौ मोनमारबाय आरोना अनलाइननि गेजेरजों आरोना फेसबुकनि गेजेरजों लोगोफोर ओरैबायसा माने बाख्नायथावबो आरो ओरैबायसा माने मा होनो भाग्य गोनां होनांसिगोन आरोना बिथांनिसिम माने आंबो कंग्रेचुलेसन बावहरबाय आरोना मा होनो लोगोफोर ओमफ्राय आं आसरित मोनदो ससियेल मिडियानि गेजेरजों जे हिन्जाव नागिरनाया बियो मोनथारगोन ना ओरैनासो भाबिदोंमोन आं खिन्थु आङो दिनै माने फिन गावनि खुगानिफ्रायनो माने हिन्जावखौ मोनबाय नोंथांमोना माने कन्टेक्ट खालामब्लाबो आं हमनाय नंला ओरैबायसा माने फोथायथाव आरोना लोगोफोर खायसे खायसे समाव बेनिफ्राय बेसारा माने हिन्जाव थैजानाय आरो साख्रि बाख्रि दंखायो होननानै बिथाङा अलरेडि माने ससियेल मिडियानि गेजेरजों माने फोरमायखादोंमोन आरोना ओमफ्राय बिथाङा थारैनो माने साननाया एकदम जाफुंमारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जियानो जादोंला भिडिअखौ एसे नायबानो जाबाय नोंथांमोना सोरबाफोर नुवाखैबा नुनायफोराथ' नुखांबायानोखा ओमफ्राय नुयिफोरा नायलांदो आरोना लोगोफोर आं दाख्लैसो फेसबुकाव होनाया हिन्जाव नांगौ होननानै फेसबुक होनाया मोनबाय दा गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बिदि फन हरनाय माबा हरनाय मोनाखै नामा होननानै सोंहरनाय बे बिथांमोना दा सोंहरब्लाबो आंनो जानाय नंला बे बिनानावनि फेसबुकनि दारैनो आङो मोनबाय बिनि फेसबुकजों हरबाय दा आङो बे बोसोरावनो लागोन दा खोथा बाथ्रा जालायखाबाय दा बेनिखायनो फेसबुक पेजाव माने आंनो हरनो नांला फन हरनो नांला रायजो राजाखौ आं खावलायबाय दा मोजां मोनदों बिनानावनि फेसबुकजों आङो माने देवानि नागिरना होग्रा गैयामोन बेखायनो बिखा गावनानै आं फेसबुकाव होदों दा फेसबुकनि दारै आं मोनफिनबाय दा आङो गुबुन हिन्जावखौ लानो हाला आंहा खोथा बाथ्रा जाखाजोब्बाय दा बेनिखायनो जायगाखौबो हिन्जावखौबो आं बुंनो हायो दा बुंथ'ला नामा आंबो सानदों आरो दा ओंखायनो जायखिया जाखाबाय आंहा दा आंनो फन हरनो नांला सोरबाबो हरब्लाबो आं बेखौ एक्सेप्ट खालामनो हानाय नंला आरो दा फेसबुकनि जा गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जाय माबा मोना सुबुंफ्रा फिसाय सासे सानै गथ' सासे सानै जानायाव नांगौ होननाय सिख्लाय बुरै नांगौ होननाया दा आंनाव सोलिनाय नंला आंनो नांथ'ला आं मोनबाय आरो रायजोफोर दा आंनो फन हरनो नांला बेखौनो आं खावलाय हरफिननाय जाबाय बे बिनावनि फेसबुकजों थेंक इउ